गोदान भिडिअ फैनो थाखाय जों दिनै मामिजों आंजों दुब्लियाव रिल्स बानायनो नांगोन आरो दे बिदिब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो। नै लोगोफोर जों दुब्लियाव मोनफैबाय। नै लोगोफोर जि समायना रमायना माइ दुब्लिबारि माइबारि जि समायना रमायना बिफां लाइफां लारि लारि लोगोफोर गोसोखौनो गोजोननाय मोनबाय आरो बेयाव फैनानै। नै लोगोफोर नैथिं जोंनि गामि मोनहैयो आरो जोमैयाबो जि समायना नुदों माइदो लोगोसे। नै आं बेयाव रिल्स बानायनो खारलांबाय आरो लोगोफोर आं रिल्स बानायदोंमोन। नै आं खारबोफिनसिगोन आरो नैथिं। ओमफ्राय नै आं जि मोजां मोननानै बिलिरबाय थादोंमोन आरो लोगोफोर माइफोरखौ। ओमफ्राय रिल्स खालामखांनानैसो जाजोब्बाय लोगोफोर माइफोरा। नोंथांमोना नायोबा नायनो हागोन आंनि रिल्सखौ।